दा बुहुद दुखुनांथाव जाथाया जाना थांबाय। चिरांनि आमटेका अन्थाइबारि होननाय जायगायावहाय साथाम मानसियाहाय कारेन्टजों बोजानानै जिउ फोजोबना लानांबाय। आरो जाय बिथाङाहाय हाबा जागोदान बै बिथाङाबो गावनि जिउखौहाय फोजोबना लानांबाय। दा जोबोद दुखुनांथाव आरो बिदि जाथावनाबो जानाङामोन, नाथाय बिथांमोनाहाय मारै बिदि जाखो, कारेन्टजों मारै सर्ट जाखो बेखौ सोर मिथिबावगोन आरोखि। भिडिअखौ आं दहाय फुङाव नुनानैहाय बुहुद दुखु मोनदों आरो माथो होनबावनो आरो जानायखौलाय। दा जाय बिथांनि आंगो बिसिफोर बिथांमोनाहाय दा मा खालामनाय जागोन। आरो जाय बिथाङाहाय हौवा गोदान, दा बै बिथाङाबो गावनि हाबायावनो गावनि जिउखौहाय फोजोबना लानांबाय। बुहुद दुखुनांथाव। आरो बेजों लोगोसे गावनिनो बिदा फंबाय जानाय माखासे गथ' गथाय खांनाय बै बिथांमोनाबो बेजों लोगोसे थांफानांबाय। मारै आरो मा जादों बेखौथ' जों बहा बुंनो हाबावनो, नाथाय नुनानै बुहुद दुखु मोनदों। आंनि साननायावहाय बिदि जाथावना जानाङामोन। बुहुद ओंखायनो आं गासैखौबो खावलायहरो, बेखायनो कारेन्टफोरजोंहाय आरो कारेन्टफोरखौहाय रोंगौ होननानै बे बुस्थुजोंहाय दागेले बा दाखेलाय। आरो कारेन्टफोरखौहाय मोजाङै साबधानैहाय मोजाङै मोजां खालामना लानांगौआहाय जोंनिनो खामानि। जुदि नोङो कारेन्टनि सोमोन्दै नोङो जेबो एख' रोङाबा नोङो रोंगौथि गोनां मानसिखौहाय नांगौबा खालामहो। नाथाय आं बेखौ रोंगौ होननानै नोङो रोङा गारा खालामोब्ला बेफोरबादिनो एक्सिडेन्टआ जानांगौ जाना फैयो। दा आइ हप आं बेखौल' बुहुद दुखु मोनदों, बाट बिदि जाथावना जानाङामोन। ओंखायनो आं गासैबो खावलायहरबाय, बेफोरबायदि जम बुस्थुजोंहाय माब्लाबाबो रोंगौ होननानै दाखेलाय। गोजोन्थों। आरो जुदि नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला साबसक्राइब आरो शेयार खालामनाय थांबानो जाबाय। गोजोन्थों।